फिसा लोमजानायखौ बाराद्राय मोनबाय नामा? आयो आं थानाय नंबालाय मोनो र' बिदिब्ला फिसा बै सोंखा आदानियावनो रां दाहार बिथ'नानै लायनोसै आं नों थाथ' दे। Ada sungka. Makai burai, terus video naik naik. Ro naik Oh, aku isi video macam mana? Apa video mas? Oh, ada kusunan kusa dengan nang ngeling mana say? Ro video bang ling mana? Burai, ngeling video mana say? Hangau burai. Serpi ke burai, paman abi liaulai. Oh, mata lagi basir fैदो. Fै दसे जिराय फै मानबा फैदोंमोन? जिरायलायला आदा जोंना फिसाज्लाया गोबां गोब्राब लोमजादों बिनि थाखाय रां दाहार मोनबाय बायगोन होननानैसो आङो नोंनाव फैदोंमोन। हाब आगै बासेब जोंलाय दा एफा मोनायाव बहा रां मोननांगौ जाखो? दाथ' जोंनि आखायाव थाइसेबो गैया आगै। थां गुबुननियाव नागिरहैथां जों हरनो हानाय नङा। गाज्रि मोननांला दे आगै। आदा आंनि फिसानि लोमजानाया गोब्राबथार जाथारदों अन्नानै रांखौ हरदो। राङानो गैखाथार आंलाय दालाय माहानिफ्राय नागिरना हरबावनांगौ जाखो? रांफोरखौ बेबायदि बिबानो मोनो नामा? थां गुबुननियाव नागिरहैथां जोंनाव गैया। थां आगै गुबुनाव नागिरहैथां बैफोरनाव माहाजोन दंबावो जोंनिख्रुइ बेफोरनाव नागिरहैथां जों हरनो हाया। थांदो नों दा थांनो हासिगौ। आं आखाइ खबजबनानै बुङो आदा आंनि फिसाज्लानि जिउखौ बासायनो हागोना गोब्राबसै अन्नानै आंखौ हेफाजाब होदो। गैया हरनो हाया। थांदो नों थांनो हासिगौ। फिसा मा जाखो नोङो? फिसा आंखौ मानो गारनो हारसिं गारनानै थांखो? फिसा मा जाखो नोङो? फिसा आंखौ मानो हारसिं गारनानै थांखो? फिसा मा जाखो नोङो? फिसा आंखौ मानो गारनानै थांखो? हाब बुरै माथो ओंखाम जाखांना बारासिमसो गरम मोनबाय दिनैलाय। Ayo, onkam जानाय थुबसि खुरैफोरा सुदो। सुदो दे आयं। Apa kamu siapa ayo mak? Oh Nabari, बे खोमसि हराव नों बोरै एसेबां मोजां उन्दुनो हादों नाबारि? नों आंखौ खेनसेबो गोसोखाङाखै नामा नाबारि? नाबारि सोर जाखो? आं सुक्रा, नों आंखौ बे बुहुमाव नुनाय नंला नाबारि। सुक्रा नों बहा? आं नोंनि सेरावनो दं नाथाय आं नोंजों नुजानो हानाय नंला। आं दिनैनिफ्राय नाबारि नोंजों बिदाय जासिगोन। बे बुहुमाव आं गैलिया नाबारि। हादो बिदाय। सुक्रा बहा नोंलाय? माथो रावबोआनो गैया। नोंसोरबो दुदां बै खानायखौ नोंसोर बहाबो नुनाय आंनि खानायखौ सोर बुखो होमबालाय?
आंखौलाय सोर मा खालामना गालांखोलै ओइ नोंसोर खालामनो नामाब्रा आंखौलाय खालामखामाखै मा जाखोलै जाम्बा बेखौनो जाम्बाया माखौबा गिनानै खारबाय आयौ ओइ बिदिनो मा खारलांखो नों नुनाय नुवाखै आं नुवासैलै गेम ओइ गेलेनानै जानाय नंला बेयाव ओइ जानाय नंलालै बुरै जोंहा दिनै सुखिनियाव आलासि जानो थांनाया मोना बोरायलांबाय आथिंजों थांबाय नालाय बेखायनो मोनाबोबाय आरो औ बेनोथ' जाबाय दाखालि आयं आबो माबा सिमाङाव भुत ना मा नुदोंनो ओमफ्राय बोराय आंसो गिलायलांबाय आंबो बेखौसो गिलायलांबाय बुरै गिलायलांबायहाय बुरै आङो बाहा दरसेसो मोनथारबाय गोसोखौ ओमफ्राय बोराय आयौ माबेलाय बोराय मा बायदि नुवाखै नोङो गैया माथो इयावले गिना आयौ गिबायहाय आं बोराय खनायावसोबा लोंनो गाबबाय थादों सोलायनानै सोरबा मानसिसोदां सोर जाखो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो सोराथो नोङो नों दासो मोनदों मादै मा सानहाबबाय थादों नोंलाय माथो बैसागिसो फैदों फै बेयाव जिरायफै मानसिखौबो हमबाय थादोंमोन मादै माबाहाय बैसागि मैयायो बोरायजों आंजों सुखिनि न'आव आलासि जानो थांनायाव मोनाबोदोंमोन बिनिफ्राय लामायाव हरखाब बबेनिफ्रायबा मोदाय नुजाना होबाय बेयावनो बोरायजों आंजों गाखोलायबाय दाबो सफैया बोराया बेखौनो सानबाय थादों आङो जाथाया बिदिसो जादों होनब्ला आब' नाबारि आरो गायदेयानो बहासो थांखो गैया आइनाबारिया दाख्लैनो हस्पिटालाव थांबाय बिनिफ्राय आयंआबो दाख्लै खुदुं सिगि जादोंमोन ना बेखौ गिनानै न'आव थाहैदो साननैसो फैथ'वाखै दासिमबो होमबालाय आदैखौ नागिरदों थ' बिदिब्लालाय बैसागि जोंनिया बेखिनियावनो गावस्रालायदोंमोन हनै आदै बेफोरखौ जोङोसो ओइ बोराय मा जाखो नोङो